खुलुमबाय लोगोफोर जों दा गुवाहाटीनिफ्राय मुम्बाइसिम थांनो नागिरदों फ्लाइटजों थांगोन जों थांनाया नै फ्लाइटआ जोंनिया बेनो गाखोगासिनो दङ नै लोगोफ्रा थाम थुमनो जोंबो गाखोलांसै लासैनो बारा आथुर जाया जों टिकेट गोनांखा नालाय नै थांसै र' जोंबो सिङाव मोनफैबाय जोङो जग्रायानो बिराद बुरजा मोनसे लाइनावनो मोनथाम दं सिदा मोनथाम 31 ओमफ्राय आरो ओरैजाय 31 62 जायो 186 गाखोजायो गासै बेनै मालाय हेन्डबेगफोरखौ बरिया सेफटि खालामगासिनो रेडि खारहांहां अबस्था नायनोसै लाइभआव फार्स्ट टाइम फ्लाइट गाखोनाय माबायदि मोनो बेयाव लिरना होदों नै जोंना फ्लाइटआ खारबाय बिरनायनि आगोलाव मालाय बेबायदि गोसा खारनानैसो बिरग्रोलायोनो जोंनाबो खारदो खारनायालाय माथो बारानिफ्राय बारा गोसासो खारलाबायखो दुब दुब मोनलायलांबाय आयु गैलालै जेनेबा हले नै बारा गोसा जादों नै बिरखांसिगोन बिरखांबाय गोजौआव फिसा नुहुरबाय एयारपर्ट नाहर नोंथांमोनाबो यात्रियों से निवेदन है कि अपनी कुर्सी पे बैठे कुर्सी की पेटी बांधे रखें रिक्वेस्टेड पैसेंजर काइंडली टेक योर सीट एंड पर्सन योर सीट बेल्ट थैंक यू की पहचान
जानकारी। विमान से उतरते समय अन्य यात्रियों से पर्याप्त दूरी बनाए रखें। अपनी यात्रा में इंडिगो को शामिल करने के लिए धन्यवाद। You are free to use your mobile phones now. We request you to close the window shades and open the air vents after the doors open. Please check the seat pocket for any personal belongings like earphones or spectacles. Do remain seated until the aircraft comes to a complete stop and the seatbelt sign is switched off. Open the overhead bins carefully and ensure you have the right bag with you. For your own safety, please maintain safe distance while deplaning. Thank you for flying with Indigo. See you next time. अब आप मोबाइल फोन्स का इस्तेमाल करें। दासो मुम्बाइ मोनफैबाय ओंखारनांसिगोन बोरैबा मोनजोब्बाय ओंखारबाय जों बायजोआव नैबे टार्मिनेल 1 निफ्राय ओरै बायजोआव ओंखारलांनानै जों टार्मिनेल 2 सिम थांसै नायलांबाय थादो नोंथांमोना लासै लासैनो एग्जिट के लिए वहाँ से कनेक्टिंग फ्लाइट टर्मिनल 2 के लिए यहाँ से 이 नङा ओइजासो होनदों नैबे एयारपर्टनि सिङाव थानाय दखानफोर चाय कफि बायदिसिना मोनो बेहाय मोजां मोनो खिन्थु दामा बिराद गोसा आरो माने गाननाय जोमनायफोरबो मोनो गस्ला लंपेन्ट अनेक मोनो जेकेटफोरबो जों सोंनाय नायदोंमोन दामखौ ओरैबायदि अर जोंब्लुलायनाय दाम स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों उनाव लोगो मोनबावगोन